खौबो लोब बाहागो नुनाय माने लानायखौ नुनानै जोंबो गोसोआव माने थुलुंगाखांनाय मोनदों जाहाथे माने जोंनि बर' हारिनि जि माने गेना गोरोन्थि दोङो बेफोरखौ फोसाबनायाव माने बेबायदि लोब फैनानै गासैबो जुदि बाहागो लायोबा जोंबो जोबोद गोजोननाय मोनो आरो मा होनगोन जोंनि बे बर' समाजाव उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो जौ सेरेबजों गोदोना थानाय बेफोरबायदि माने जेंनाया जोबोद दंसोगारो आरो बेफोरनिफ्राय बारग'नो थाखाय जों बयबो सांग्रां जानांगौ आरो बयबो लेखा गोरों जानानै समाजखौ फोसाबनो माने आवगायबोनांगौ आं बेखौनो लुबैयो दिनै डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे साइकेल हानजा सुरनाय जे हाबाफारि दिनै बेखेवदों साननैनि थाखाय बिथांमोना बे हाबाफारिखौ लादों जों खोब माने डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ साबायखर बावगोन बेबायदि सम आरो बोथोरजों गोरोबनानै जे साइकेल हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ बिथांमोना लादों आरो बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा माने सम सम बेबायदिनो सम आरो बोथोर थासारिजों गोरोबनानै माखासे हाबाफारिफोरखौ जोंनि समाजखौ फोजाखांनाय हाबाफारिखौ लाबोबाय थादों मालाबा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थोंजोङै बेबायदि हाबाफारिखौ लादों मालाबा जिल्ला आफादफ्रा गाव माने थासारिखौ ओनसोलनि थासारिफोरखौ नायनानै बिदि हाबाफारिखौ लादों आरो मालाबा बिदि दखरा आफादफ्रा गावबा गाव ओनसोलनि थासारिफोरखौ नोजोर होनानै माने बेबायदि समाज फोजाखांनाय हाबाफारिखौ लादों दा थिग बेबायदिनो डिमाकुसि दख'राया दिनै जिखिनि एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोरखौ जोंनि ससाइटिनिफ्राय गैया खालामनांगौ आरो लोगोसे जौ जुवा ड्राग्सफोरजों जोंनि इयुथ्सफोरा माने जथेस्थ'खिनि एट्रेक्ट जानानै माखासे बे लाइनाव ड्राग्सफोर सोबनो जानो माने बेबायदि हमदों जोंनि बर' लाइमोनफोरा दा बेफोरखौ माने जोंनि ओनसोलनिफ्राय बा जोंनि बर' इयुथ्सफोरा जे बेफोर जौ जुवा ड्राग्सनिफ्राय गोजानाव थानांगौ बेखौ मोनसे फोजाखांनाय हिसाबै डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा साइकेल रेलि लादों आरो लोगोसे जोंनि बर' समाजनिफ्राय जिहेथु दिनैसिम माने खोमसि फोथायनाया माने टटेलि गैया जायाखै सम सम बेबायदिनो खोमसि फोथायनायनि गेजेरजों बहाबा सोरजोंबा बुलायनाय सुलायनाय इभेन्ट मालाबा समफोराव जोङो मार्डार खालामलायनायसिमहालागै बेबायदि थासारिखौ जों मोनबोदों गतिके जोंनि समाजनिफ्राय बे खोमसि फोथायनायाबो जाहाथे कमप्लिटलि गैया जायो दा बेखौनो एसे फोजाखांनाय हिसाबै दखरा आफादा डिमाकुसि दखरा आफादा दिनै साइकेल हानजा सुरनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो गामियाव मोनसे मेसेज लानानै थांगोन जे जोङो हारिखौ जुदि फोजौनांगौबा जौगाखांहोनांगौब्ला जोङो बे खोमसि फोथायनाय समाजनिफ्राय जि माने समाज बेरेखा खामानि मावनाय जौ जुवा ड्राग्स बेफोरनिफ्राय गोजानाव जे जों थानांगौ बिनि मोनसे माने मेसेज क्लियार मोनसे मेसेज लानानै मोनफ्रोमबो गामियाव हाबगोन डिमाकुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आरो गाबोन बे साननैनि हाबाफारिनि गेजेरजों दा बेखाय दा साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ आङो खावलायगोन जाहाथे डिमाकुसि दख'राया जिखिनि गावनि दख'रानि सिङाव थानाय गामि आफादफोरखौ जिबायदि मोनसे फोजाखांनायनि हाबाफारि लादों बेयाव मोनफ्रोमबो गामि आफादफ्रा बिथांमोनखौ हेफाजाब आरो मदद खालामगोन आरो फैबाय थानाय समफोराव जाहाथे अकल नैबे डिमाकुसिल' नङा जोंनि बिटिआर हालाम बा जेरावनोखि जोंनि बर' समाजा जोङो माने संसार जानानै दोङो मोनफ्रोमबो ओनसोलफोरनिफ्राय जाहाथे बे जौ जुवा ड्राग्स खोमसि फोथायनाय बेफोरो जाहाथे गैया जायो आरो बेखौ गैया खालामनो थाखाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे खामानि मावगोन हजाग मोनसे जागोन आं बेखौ खावलायदों